हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे दिनै आङो फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय दिनै रबिबार ओमफ्राय बे भिडिअखौथ' माला होनाय जागोन मिथिखाला माने टावारबो प्रब्लेम एसे ओमफ्राय आरो मालाबा सोलाबनाय जाया ओंखायनो भिडिअआ एसे लेट जायो आरोना दिनै बायदियाव खालामबा गाबोन समफोर बायदियावसो होनो मोननाय जायो ओमफ्राय दा फुंनि ओंखाम जादों आलु भाजाजों दावदै एवनायजों ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ आंनिया डेलि ब्लग दिनै सानडेनि खालामबाय आङो दिनै रबिबारनि नै बाबुनि गान्दुआ नैबे सानि बेयो सिंनि कभाराहाय जिजोब्बायमोन आरोना ओमफ्राय आङो आराम सुथेफिनबाय ओमफ्राय आं नैबेखौ हास'थ'वासै गाबोन हास'नोसै आं बै बाबुमोना डिस्टार्ब खालामबाय थादों खेमसि एरि माबा लानाय नुबा माबाबाय थायो खुनुरुखुम बिदिल' खालामना दोनथ'बाय ओमफ्राय उनाव हास'सिगोन गाबोनफोर नङाबा दाहायफोर बावाबा जाथ'बाय अखा हाहां जादोंमोन हायासै हानायालाय आं लाइट होलायदों सिङाव खोमसिसि बायदि जादों एसे गरमथार मा बियो बाबु बाबु मा बियो मैयानि थांनाय बायदियाव थांदों देनाय नैबे सयाबिना दहाय सानावनो एवनो होनना माबानायमोन ओमफ्राय एवनाय जायाखै आरोना ओमफ्राय मोनामदोंना बेयो ओंखायनो आं दा फ्राय एवनोसै ओरैनो बिथिं आरो दाउ बयलार एवदों साराय 11 जालायलायसिगोन बाबुआ दाबो उन्दुआखै नै केराम गोदानखौ गेलेबाय थानो मोजां मोनथारदों बाबु जाम्बि नालाय मोनाखै आरो हौवाफोरखौ जाम्बा होनो हिन्जावफोरखौ जाम्बि होनो ए आं मिथियामोन गाबोन स्कुल खुलिसिगोन गाबोन समबार जालायबाय हाय होनहरनाय देनाय खनसे गस्ला खुलायलायबाय मानसिफ्राथ' माइसु माबा पाउदार होना होजोबदोंमोन मोजाङै होजाया खब्ला खब्लि जाना थाजोबदों बे गेलेनायानो बिदि जायो देनाय गावनाय खनसे गावनाय बाबु गावनाय देनाय बाबुनिया गावनाया देनाय गावनाय बेयाव सोनाय खनसे दे खाथिलायखायो नामा सोरबा भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै दे नोंथांमोना जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय बाबुआ मालासिम गेलेबाय थागोन दा गोदान नालाय माने सान्दुं गोसा दामानि बिराद सान्दुंआ दुंथारदों नालाय ओमफ्राय बिसोरो साइकेल सालायनो माबानो स्कुलनिफ्राय फैबाथाय सान्दुङाव खारथिंबाय थानो नागिरो बाराद्राय सानसुथिराव माबाबाय थादों होननानै बिफाया केराम मोनसे बायना लायनि र' होनना बायना लायदों आरोना ओमफ्राय दा गोदान नालाय इन्ट्रेस्ट मोनदों खोमा नैलाय नै बेखौनो नुवाखै आं नै जाम्बासो बेखौनो नुवाखै दे नायनि दे बाबुनि गावनायखौ नारहरलायो नारहरलायो नारहरोसो
Ih. Paçkalayın.